बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउस दङ। बिटिआरनि क'क्राझार जिल्लायाव मेट्रिक आनजाद उथ्रिनो हायैनि सासे फरायसाया दलें लगायना गावखौनो फुथिनो लादों। मैया मेट्रिक आनजादनि फिथाइ फोसावनायाव गोबाङानो गावबा गावनि फिथाइखौ लानानै रंजादोंब्लाबो खायसेया दुखु। मैयानि सानाव मेट्रिक आनजादनि फिथाइखौ लानानै सानै फरायसाया गावखौ फुथिनो लानाय जाथाया सोराङाव फैनायनि उनाव दिनै फिन बेबायदि एखे जाथाया सोराङाव फैदों। बे जाथाया सोमजिदों क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय गुरुपेलायाव 1 नं कन्दनापारा गामिनि बिफा बरुन कर्माकर आरो बिमा सुमति कर्माकरनि फिसाज्ला गुरुपेला गोजौ फरायसालिनि फरायसा 17 बोसोर बैसोनि सौरभ कर्माकरा मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जानो हायैनि दलें लगायना गावखौ फुथिनो लादों। दिनै बिटिसिनि 22 नं कक्लाबारि बियाबनि उफ्रा बिसायख'थिनि भट होनाय सान। इउपिपिएल दोलोनि बिजाथि मन्टु बर'आ गावनि बेसेन गोसा भटखौ गावनि गामिनि कक्लाबारि जौसिन गेजेर फरायसालियाव होयो। बिथांजों लोगोसे बेरेखा दोलो बिपिएफ दोलोनि बिजाथि शंकर बसुमतारी बिथाङाबो गावनि बेसेन गोसा भटखौ खुन्थामारि गुदि फरायसालियाव होयो। रिम्पी दास, कुसुम कर्माकर आरो अनजालि गौरनि उनाव गुबुन सासे गुबुन हारिनि सुबुङा एबा फरायसाया बर' बिजोंजों फरायनानै मेट्रिक आनजाद उथ्रिसार जानो हायो। बाक्सा जिल्ला गबरधना दखरा एबसुनि बेन्दोङाव थानाय मायेंपारा गामिनि बिफा बिरसा मुन्डा आरो बिमा बानि मुन्डानि फिसाज्ला दिपेन मुन्डाया बर' बिजोंजों फरायनानै 2022 मायथाइनि मेट्रिक आनजादाव 50% नाम्बार मोननानै उथ्रिसार जानो हायो। दिपेन मुन्डानि बेबायदि बर' बिजोंजों फरायनानै उथ्रिसारनायखौ गोजोननाय मोननानै गबरधना दखरा एबसुनिफ्राय दिपेन मुन्डा आरो बिमा बिफाखौ मान बावदों। बर'नि फिसा नबजित नार्जारीनि मोनसे गोजोनथाव रादाब। DID लिटिल मास्टाराव जायगा मोननाय बर'नि फिसा नबजित नार्जारीया टप 7आव जायगा आवग्रिनो हाबाय। बर' रायजो राजानि भट होनायाव बयनिख्रुइबो बांसिन भट मोननो हानानै टप 7आव जायगा आवग्रिनो हायो नबजित नार्जारीया। मख'नो गोनांदि बर'नि फिसा नबजित नार्जारीया गावनि साबसिन मोसानायजों बिजिरगिरिजों लोगोसे रायजो राजानि गोसोखौ बोनो हादों। जोंनि बर' समाजाव मानसि गोमानाय जाथाया बारानिफ्राय बारासिन जानो हमदों। उदालगुरि जिल्लानिफ्राय सानै फरायफुनाय हिन्जावसाया हरखाब गोमादों। गोमानाय सानै हिन्जावसाखौ 16 बोसोरनि रैसुमनि बसुमतारी आरो 13 बोसोरनि मरमि नार्जारी होनना मिथिनो मोन्दों। क'क्राझार सहरनि खाथियाव थानाय माग्रापारा गामिनि रैसुमनि बसुमतारीया उदालगुरियाव फरायनो थाहैदोंमोन। बिसोर सानैबो आनजाद होनो थांनानै न'आव गिदिंबोफिनाखै होनना मिथिनो मोनो। मिथिनो मोननाय बादिब्ला बिसोर सानैबो आसामनि सोनाब फारसे गुबुन दाबसे रायजोआव थाङो होनना मिथिनो मोनो। दिनै 763 नं गोदान बेतबारि गुदि फरायसालिनि भट मिरुआव फैनानै फैलाजे बरगयारि बिथाङा गावनि बेसेन गोसा भटखौ होनानै बिबुंथि लाखियो। मावफुं सोद्रोमा मोननायनि सार्थआव इउपिपिएल दोलोनि बिजाथि मन्टु बर'नो ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनानै देरहासार खालामनो रायजो राजाफोरखौ खावलायदों। लोगोसे मन्टु बर'आ 75% भट लानानै देरहागोना रोखा होननाबो बुंबावो बिथाङा। धेमाजि जिल्लायाव गिख्रंथाव बाइकजों बाइक जाब्रबथाय जानानै सासे बर' फोरोंगिरिनि जिउ खहा। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय बिबारि गामिनि राजा लामायाव बाइकजों बाइक जाब्रबथाय जानानै सासे बर' फोरोंगिरिनि जायगायावनो जिउ खहा जायो। मिथिनो मोननाय बादिब्ला सिलापथारनिफ्राय फैबाय थानाय AS07 S1961 नाम्बारनि बाइक आरो सानजा जनायनिफ्राय फैनाय AS01 B4196 नाम्बारनि बाइक गंनैजों मोगा-मोगि सौग्रावलायो। बे जाथायाव फोरोंगिरि उपेन दैमारिनि जिउ खहा जानायजों लोगोसे गुबुन सानैया गोब्राबै जखम जायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।